खुलुमबाय रंजालि बैसागु बोथोरनि गाहाम हामलायथि बावहरनानै दिनैनि रादाबखौ फरायदों जारिमिन बरगयारिया। दिनैनि रादाबफोराव दङ कुंगा दथि बावखुंग्रि फोरबोआ होंगो दोंगो सुबुंफोरनि बानाजों खुंफुंजाबाय। दिनै संक्रान्ति सान आरो 12 नम्बर सिख्लाय रौनिया हानजाया बैसागि फोरबो फालिदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। बिटिएडिनि सदर सहर क'क्राझार नोगोरनि साखाथि 7 किल'मिटार जानथायाव थानाय बावखुंग्रि फोरबोआ मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों खुंफुंजाबाय। गुबुन गुबुन बोसोराव खुंबोनाय बायदि देग्लायबो बिटिसि खुंथायनि बानजायनायाव आरो बावखुंग्रि खुंफुं आफादनि हेफाजाबाव 11 अक्ट'निफ्राय 14 अक्ट'सिम सानब्रैनि रंगिना संगिना हाबाफारिनि गेजेरजों खुंफुंनाय कुंगा दथि बावखुंग्रि फोरबोआ सनिबाराव होंगो दोंगो सुबुंफोरनि बानाजों खुंफुंजालाङो। बिटिएडिनि सदर सहर क'क्राझार नोगोरनि साखाथि 7 किल'मिटार जानथायाव थानाय बावखुंग्रि फोरबोआ गुबुन गुबुन बोसोराव खुंबोनाय बायदि देग्लायबो बिटिसि खुंथायनि बानजायनायाव आरो बावखुंग्रि खुंफुं आफादनि हेफाजाबाव 11 अक्ट'निफ्राय 14 अक्ट'सिम सानब्रैनि रंगिना संगिना हाबाफारिनि गेजेरजों खुंफुंनाय कुंगा दथि बावखुंग्रि फोरबोआ सनिबाराव होंगो दोंगो सुबुंफोरनि बानाजों खुंफुंजालाङो। बावखुंग्रि फोरबोजों लोब्बा लाखिनानै जोबथा साननि हाबाफारियाव बावखुंग्रि हाजो थिखिनियाव रोजा रोजा सुबुंफोरखौ गाखोनानै गोजाम बोसोरखौ बिदाय होनायजों लोगोसे गोदान बोसोर बैसागु बोथोरखौ रंजा खुसि बरायनायबो नुनो मोनदोंसै आरो गोदान बोसोर बैसागु फोरबोनि मुङाव सिबियारिफोरखौ होंगो दोंगोनि गेजेरजों जावरिखांनाय नुनो मोनदों। Langnasai ada koroni sikilaya bahang bihang langnasai mone aja koroni sikilaya। खौरांगिरिजों जानाय मोगा-मोगिनि समाव समाज सिबियारि मालती रानी नार्जारिया बुङोदि बावखुंग्रि हाजो गाखोनाय हाबाफारिया थारैनो जोबोद बाखनायथाव जादों आरो हाजोआव गाखोनानै गोसोखौ जोबोद गोजोननाय मोनदों होननानै फोरमायो। परम्परा तेनेकै मानुहबिलाके पालन কৰি আহিছে। But now I am 62 years old. I am senior citizen. মই আজি বহুত সুখী। মই যদিও বা বেছি দূৰৰ নহয় বাউখুংগ্ৰি পাহাৰৰ পৰা, কিন্তু আগতে মই তেনেকৈ উঠা নাছিলোঁ, কিন্তু আজি উঠি মই বহুত আনন্দ পাইছোঁ আৰু মানুহবিলাকে যিটো বিশ্বাস কৰে নিশ্চয় কিবা ফল পাইছে যে ইয়াত পাহাৰ বগোৱাৰ পিছত মানুহবিলাক নিৰোগী হয়। হ'ব স্বাভাৱিক, একদিনে এক্সাৰচাইজ যিটো হৈছে ময়ো অনুভৱ কৰিছোঁ। আৰু ইয়াত এটা ধৰ্মৰ কথাও আছে, ইয়াত বহুত ধৰণৰ হিষ্ট্ৰিকেল বেকগ্ৰাউণ্ড আছে। এইকাৰণে ইয়াত বগোৱাৰ পিছত মানুহবিলাকে বিশ্বাস কৰে যে ইয়াত দৰ্শন কৰাৰ পিছত মানুহবিলাকৰ যিটো মনৰ আশা এইবিলাক পূৰণ হয় বুলিও ভাবে। নিশ্চয় ফল পাইছে, সেইকাৰণে মানুহবিলাক বছৰে বছৰে আহি আছে। বৃদ্ধি পাই আছে নেকি মানুহৰ? হয় হয় হয়, যিটো দেখিছোঁ আগত মই গ্ৰাউণ্ডৰ পৰা চাইছিলোঁ, কিন্তু এই বছৰ এনেকুৱা দেখিছোঁ এতিয়া প্ৰচাৰটো বিৰাট ভাল হৈছে আৰু এনেকুৱা কৰাটো ভাল। যিটো হাৰত মানুহবিলাক আহি আছে এইটো এটা মানুহক বছৰত মূৰত এটা এণ্টাৰটেইনমেণ্ট দিয়াটো ভাল আৰু বিটিচি চৰকাৰক আজি ধন্যবাদ দিব লাগিব। মানে মই শুনি আছিলোঁ বাউখুংগ্ৰি মানে এনেকুৱা বহাগৰ দিনা মেলা হয়, মেলাটো চাবলৈ আহোঁ, কিন্তু কোনোদিনে পাহাৰত উঠা নাছিলোঁ। আজি ফাৰ্ষ্ট উঠিছোঁ, অলপ ওপৰলৈকে উঠিলোঁ। মানে যিটো পৰম্পৰা কথা এটা আছে, মানে পাহাৰৰ ওপৰত উঠিব পাৰিলে জীৱনৰ কঠিন সমস্যা বোলে পাৰ হ'ব পাৰে আৰু মানে নিৰোগী হয়। এইটো বিশ্বাসতে মানে মই চেষ্টা কৰিছিলোঁ একেবাৰে ওপৰলৈ যাবলৈ, কিন্তু নোৱাৰিলোঁ। শাৰীৰিক অলপ দুৰ্বলতা আছে, তথাপি ইয়াত আহি বিৰাট ভাল লাগিছে। মানে একেবাৰে মানুহ এতিয়া আগৰ তুলনাত বহুত মানুহ আহে, গোটেই মানে আমাৰ ডিষ্ট্ৰিক্টৰ মানুহেই বোধহয় ইয়াত আহে, গোটেই মানে 4টা ডিষ্ট্ৰিক্টৰ মানুহ ইয়াত আহে।
दुलाराय आसामजों लोगोसे बिटिएडिनि दाब दाब ओनसोलफोरावबो रंजालि बैसागु फोरबोखौ गाजा गोमजायै फालिनो साखा-फारा जानाय नुनो मोनदोंसै। गोदान बोसोरनि बैसागि बोथोरजों लोब्बा लाखिनानै गिबि साननि हाबाफारि थामहिनबा सैत्र दाननि जोबथा सानाव गुबुन गामिफोराव मोसौ थुखैनाय, बिबार माला बायदि बायदि गाननानै संक्रान्ति सानखौ गाजा गोमजायै फालिबोनाय नुनो मोनो। संक्रान्ति सानजों लोब्बा लाखिनानै सनिबाराव कक्राझार सहरनि साखाथि थिथागुरि हालादला गामियावबो आइ आफा रायजो राजाफोरखौ खाम, जथा, सिफुं, थरखा बायदि बायदि लानानै रंजालि बैसागु फोरबोखौ बरायनाय नुनो मोनदोंसै। कक्राझार सहरनि फाथरघाटआव थानाय 12 नम्बर सिख्लाय रेजिमेन्ट रौनिया हान्जानि बानजायनायाव गोदान बोसोर बैसागु फोरबोखौ बरायनायजों लोब्बा लाखिनानै शुक्रबाराव बैसागि फोरबो खुंनाय नुनो मोनो। जिनै नम्बर सिख्लाय रेजिमेन्ट रौनिया हान्जानि बानजायनायाव आमला भवनाव खुंफुंनाय बैसागि फोरबोआव रौनिया हान्जानि ब्रिगेडार गगनदीप, 12 नम्बर सिख्लाय रेजिमेन्ट रौनिया हान्जानि कमान्डेन्ट जिडि गुदुरजों लोगोसे गोबां रौनियाफोराबो हाबाफारियाव बाहागो लादों। बैसाखी का मैसेज हमेशा से एक ही रहा है दैट लव ऑल, बी विथ एवरीबडी, peace and prosperity, because Baisakhi is supposed to be celebrated during the harvesting season, and Baisakhi is also celebrated to mark the birth of Khalsas, the birth of Sikhism, and it's a very open-hearted religion. So the message is peace and prosperity. Thank you. रादाबखौ फोजोबनायनि सिगां गाहाय गाहाय रादाबखौ फिन खेबसे फरायफिनबावदों। खुंगा दथि बावखुंग्रि फोरबोआ होंगो दोंगो सुबुंफोरनि बानाजों खुंफुंजाबाय। दिनै संक्रान्ति सान। 12 नम्बर सिख्लाय रौनिया हान्जानि बानजायनायाव बैसागि फोरबो फालिदों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।